Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायफिननाय थाबाय। लोगोफोर नै आङो खर' लोबदों दिनै खर' लोबबाय ओमफ्राय नै ड्रेस गानबाय आरोना लोगोफोर ओंखारनांसिगौलाय आरोना बाबाबो गवा लोगोफोर माने फिसालानियाथ' मैयानिफ्रायनो क्लासा जाखाबाय ओमफ्राय दिनैसो एडमिसन आरोना थ' बिनि थाखाय आङो रेडि जादों ओमफ्राय फारसेथिं ओंख्रिबो संहोहोलांदों आरोना लोगोफोर माने अनला ओंख्रै दै गुदुं फुदुंदों आरोना माने अनलाजों संगोन आरोना दिनै ओमफ्राय दाउ भाजा बानायगोन आरो दा बिबैया गोदागासिनो दं आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर आं जेबो फोनाखै नै क्रिम जेबो गैया आरोना लोगोफोर। लोगोफोर नै आंनि अनला ओंख्रि संनाय आरोना नै गोदौगासिनो दङ दा खिन्थानि आं आरो आयु आदाया ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौखि अनलाजों अमा बेदरजों सोरबा जाबाय बायो बेबायदि होननानैहाय थ' बिबैया मालाय जानो लुगैदोंनो बेखायनो माने अनलाजों अमाजों संदों आरोना बिबैया माने ओरैबायदि अनला ओंख्रि नारजि ओंख्रि सबाइ ओंख्रि जानो लुगैयो थ' बेखायनो अनलाजों गाव लुगैनाय बायदि माने अमाजों संनाय जादों आरोना लोगोफोर नायनि आंबो माबायदि बेसे टेस्टि जायो खिन्थु अनलाजों दाउजोंसो मिलायो आरोना अब्लाबो माने जानो लुगैनाय हिसाबै माने अनलाजों अमाजोंनो संदों आरोना लोगोफोरनै माने गोदोदोंमोन आरोना बेखायनो एरग्लुंबाय थादों आरोना आं लोगोफोर दसे ओमफ्राय बेसेबां गोथाव जागोन बेखौबो आङो दा खिन्थाथ'नो हाया आन्दासाव माने गोसो होनानै संनाय बायदि मोनदों आरो आङो बेसे गोथाव जायो नायगोन आरोना। फाइनालि आंना अनला आरो अमाया मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे बानलुखौ खम होबाय गथ'फोर जानो हानाय बायदि नै माने अमाजों अनलाजों बिबैया जानो लुगैदोंनो बेखायनो दा आङो अनलाजों अमाजों संबाय आरोना जाबाय मगर दुन्दिया गांनै गांथामसो होलानोसै लोगोफोर ओमफ्राय जाबायानो आरोना संख्रि एरि साखिनायखाजोब्बाय ओमफ्राय आंबो एसे देलायस्रोनानै ओंखारनोसै आरो थारैनो लोगोफोर खावब्लिद सिब्लिद ओंखारलायबाय आरोना लोगोफोर लोगोसे बेग लाबाय हेलमेट लाबाय दा थांबाय थानोसै। दा आंना एडमिसना जाबाय लोगोफोर नै गासै थांबाय 8,000 आरोना लोगोफोर। एडमिसन खालामखांना लामायाव फैबाय थानाय समावनो माने जोंना गाइखेर दैयारिया फन खालामदोंमोन आरोना ओंखायनो आं दसे थाथ'नानै रायलायदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै सफैलायबाय सनानि देरायाव आरोना नै आंना खरला बिफाङा जि मोजां जादों हेल्दिनो ओमफ्राय नै नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना जोंनि गेटखौहाय नै गेटआ जोंना बेबायदि आरोना दाम खमनिसोहाय लोगोफोर आं बुंबाय थाखायोना जोंहा हाइ फाइ नङा थ' बेनो आरोना जोंना गेटआ। So लोगोफोर एडमिसन इज डान ओमफ्राय दा आङो न'आव सफैफिनबाय ओमफ्राय दाउ बेदर ओंखाम संनो आद्रा दंबावोमोन नालाय थ' आङो बेखौ संगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आंना मैथ्रुआ जि गिदिर देरबाय जेब्ला बे गाहायमोन अब्ला आङो मोनसे भिडिअ लाखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदों लोगोफोर माने आंजोंनो समान जालायबाय आरोना नाय आंजोंनो समान जालायबाय बिराद हेल्दि मोजां आरोना सेहेराया आङो बेवहाय बिदिनो साफात सामब्राम बिगुर ओमफ्राय मैगं बिगुर दाउदै बिखं गारना होयो आरोना लोगोफोर ओमफ्राय दै बासि होना होयो ओमफ्राय ओरैबायदि मोजां जादों आरोना हेल्दि जादों। बिबार बारग्रा जागोन ना फिथाइ थायग्रा जागोन बेखौ मिथिला आरोना लोगोफोर थ' देरबाय आरोना नै आंनिफ्राय जौसिन जासिगोन बियो दाबावैनो आरोना थ' खिन्थागासिनो आरोना आङो बेदर संनायखौ र' ओमफ्राय नै लोगोफोर बेदरा एकदम ड्राय आरोना माने फ्राय खालामबाय आङो नै गोरान खालामखाथारबाय ओमफ्राय ओरैजाय ओंखाम मोनबाय बेखौबो बन्द खालामसै खोब्बाय नै ओमफ्राय लोगोफोर दा जानानै लाग्रोनोसै आरोना अनलाजों अमाजों दाउ बेदर भाजा बेनो जथेस्थ' आरोना दिनैनि थाखाय माने बिबैया जानो लुबैदों बेखायनो अनला ओंख्रि संदों आरोना लोगोफोर अब्ला जानानै लाग्रोनोसै
लोगोफोर जोङो जयैनो जाखांबाय लोंखांबाय आरोना ओमफ्राय दसे बिबैयाबो उन्दुबाय आंबो दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय नै दहायनि गाननाय दख'नाखौनो माने आङो गानफिनबावबाय दहायथ' आं गानस्लायफैदोंमोन ओमफ्राय गानफिननानै दोनलांखांबाय आरोना मामि आबैखौ दोनलांनानै फैफिनबाय ओमफ्राय बोथोराबो जि गरम लोगोफोर दा बुंसै अखा हाहां जादोंमोन दिनै थेवबो हायासै आरोना ओमफ्राय बेखिनिखौनो शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय